खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबावबाय। आसा खालामो लोगोफोरा मोजाङैनो दङ, आंबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै बाजारमोन नालाय आङो बाजाराव थांदोंमोन आरोना। आं मा मा लाबोखो बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो भिडिअ लानानै फैदों। लोगोफोरा अननानै नायजोबबानो जाबाय प्लिज। आरो आंनि इउटुब फेमिलि लोगोफोर आरो आंनि नायगिरि नोंथांमोननिसिम आरोबाव गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबावबाय। बिदिब्ला लोगोफोरा आं नोंथांमोननो देखायलांनोसै नोंसोरनो आरोना आं मा लाबोदों आरोना। लोगोफोर एकदम मैगं बेफारि बायदि जि मोजां साजायना दोनबाय आं। बिदिनो लाव दङ, दालि दङ, ओमफ्राय बानलु आरोना, ओमफ्राय सयाबिन, बिदिनो सामब्राम गुफुर एसे एनै दं। ओमफ्राय बे सिगाङाव लाबोनानै दोनखानायमोन आरोना बानलुआ, अब्लाबो दिनै एसे खम मोननायखाय बेखौ लाबोबाय आरोना। ओमफ्राय नैबे मटर आरोना, ओमफ्राय नारें लाबोबाय, नै नारेंखौथ' नांखागौ कम्पालसरि आंनो। ओमफ्राय बेयो गरसि आरोना, ओमफ्राय खमला जानो लुबैनानै लाबोबाय आरोना आङो। ओमफ्राय नैबे खुदुना आरो सामफ्रामबो ओंखारा, मालाबाल'सो ओंखारो। ओमफ्राय दिनै ओंखारनायखौ दिनै लाबोबाय आरोना आङो जानो लुबैनानै। ओमफ्राय नैबे थालिर आरोना 20 थाखानि मोनथाम हरदों। ओमफ्राय बिथिंजाय बिलाहिबो लाबोबाय आधा केजि। ओमफ्राय नैबे सामब्राम आरो ओमफ्राय नैबे आलु आरोना। लोगोसे नाबो लाबोबाय आरोना जोङो लोगोफोर दिनै ज' लोगो मोनलायनायखाय जोङो रुमाव नाखौनो जानो सानबाय आरोना, सेरसे लाबोबाय आरो। लोगोफोर जोङो ओंख्रिफोरखौ ना सप्तासेनि थाखाय लाबोनो गोनां जाखायो आरोना, मानो होनोबा समबो मोनबाय थाया नालाय ना। बेनिखायनो जोङो एसे लागथियाफोरखौ आरोना नांगौफोरखौ लाबोखायो आरोना सप्तासेनि थाखाय। ओमफ्राय जुदि थोआबोब्ला आरोना जोङो गेजेराव आरो बाजार खालामबावो आरोना, बिदि आरो। ओंखाम ओंख्रि मोनथ'वाखै नालाय लोगोफोर आङो साहाजों बिस्कुटजों जानो होननानै लोंनो होननानै लाबाय आरोना। लाल साहासो लादों आरोना, बिस्कुट लाबाय आङो। ओंखाम ओंख्रि जागौ माने एसे उदैखौ थगायनानै दोननोसै लोगोफोर, ओंखाम उखैदों, गोबाव नांगोन ना ओंख्रिफोर संनाय मानाय। नै लोगोफोरा जाखांबाय लोंखांबाय, दा आरो जेबो खामानि गैला आरोना, खालि उन्दुनांसिगौल'। ओमफ्राय आङो उन्दुयैनि सिगां आं बेखौनो बुंनो सानदों आरोना लोगोफोर, हाजासेखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना, हाजासेखौ आरो अननानै। ओमफ्राय आङो दा जाखांनानै लोंखांनानै आङो मा जानो नागिरदों आरोना, ना जानानै माने खुगाफ्रा गोदै मोनदों आरोना, बोरैबा दैसब मोनदों आरोना। बेनिखायनो आङो मा जानो नागिरदों नै लोगोफोर, बेयो जाहैबाय थेंख्लां आरोना। थेंख्लां आं सोनानै दोनदों आरो, बेखौनो जानानै आङो उन्दुनोसै आरोना। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।